आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टनि मस्ट इम्परटेन्ट बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों। बे आपडेटफोरानो जाहैबाय जाय बिथांमोना आसाम अरुणोदय स्किमाव सायख'जायाखै, नोंथांमोना दा आसाम अरुणोदय स्किमाव 2024आव नोंथांमोना जाय बिथांमोना नाम सायख'जायासै, नोंथांमोना रां मोननो थांगासिनो दं। दासिम आसाम गभर्नमेन्टआ 27 लाख आइजोफोरनो अरुणोदय स्किमाव फैसा सोगासिनो दं। आरोबाव नोंथांमोनखौ 2024आव आसाम गभर्नमेन्टआ गोदानै नाम सोसनबावनायनि थांखि लादों। आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बे बाथ्राखौ सोर बुंदों जोङो नैबे भिडिअआव A to Z नायगोन। आरो जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव नाम दं, नोंथांमोनाबो गावबा गावनि बिजनेस फिसा फिसा खामानि मावनो दाउ, अमा, बोरमा, हांसो लानो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोनखौ मदद होनो थाखाय नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्टयै 10,000 रां सोनो थांगासिनो दं। आरो नोंथाङा बे 10,000 रांखौ मोननानै नोंथाङा खामानि मावनानै मोजाङै देखायनानै लानो हायोब्ला नोंथाङा आरो 15,000 रां मोननो थांबावगोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय। नोंथाङा बे डिटेल्स स्किमनि आपडेटखौ सोर होदों जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायग्रोदिनि। आरो जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव गोदानै नाम सोसनदों बा गोदानै सेक्रेटारि सोलायदों, बेंक एकाउन्ट सोलायदों, एड्रेस सोलायदों, नोंथांमोना गावबा गावनि लिस्टखौ बोरै नायगोन आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों देखायगोन। आं अलरेडि बेनि भिडिअखौ बानायखांबाय, थेवबो गोदान भिउवारफोरनि थाखाय आङो खेबसे देखायबावगोन। नोंथाङा गावबा गावनि नामखौ सेल्फ हेल्प ग्रुपआव दंना गैया, नोंथांनि गासैबो डाटाया मोजाङै दंना गैया, बेखौ बोरै चेक खालामनो नैबे भिडिअनि गेजेरजों देखायगोन। दानिया बे आपडेटखौ सोर बुंदों, फैसा होनायनि बाथ्राखौ, अरुणोदय सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा होनायनि बाथ्राखौ सोर बुंदों, जोङो बेनि आपडेटखौ जोङो नायग्रोदिनि गिबियावनो। बेनि उनाव जोङो सेल्फ हेल्प ग्रुपआव जाय बिथांमोना नाम सोलायदों, नाम सोसनदों, बेनि लिस्टखौ जोङो नायगोन। दानिया जोङो बेखौ नायग्रोदिनि। राज्य सरकारे অৰুণোদয় আঁচনি আৰম্ভ কৰিছিলে। 19 লাখ হিতাধিকাৰীৰে আমি আৰম্ভ কৰা অৰুণোদয়ে 27 লাখ হিতাধিকাৰীক স্পৰ্শ কৰিলে। এই বছৰ বাজেটত আমি আৰু যাতে মহিলাই অৰুণোদয় আঁচনি পাব পাৰে তাৰ বাবে আমি নতুন হিতাধিকাৰী সংযোজন কৰাৰ বাবে আমি আৰু ব্যৱস্থা হাতত ল'ম। মোৰ লক্ষ্য হ'ল এটা দিন আহক যিটো দিনত অসমৰ প্ৰতিগৰাকী দুখীয়া পৰিয়ালে যাতে অৰুণোদয় আঁচনিৰ সুবিধা পাব পাৰে, সেই দিশলৈ আমি ৰাজ্যখনক আগুৱাই লৈ যাবলৈ প্ৰচেষ্টা কৰিছো। শ্ৰদ্ধা ৰাইজ, আপোনালোকে সকলোৱে জানে যে আমাৰ অসমৰ আই মাতৃসকলে আজি নিজৰ ঘৰৰ কাম কাজ কৰাৰ উপৰিও নিজৰ পৰিয়ালৰ বিকাশৰ ক্ষেত্ৰতো সহায় কৰি আহিছে। বহুতো আই মাতৃয়ে আত্মসহায়ক গোটৰ জৰিয়তে নিজক সংগবদ্ধ কৰি টকা পইচা উপাৰ্জন কৰিছে আৰু পৰিয়ালৰ বিকাশত সহায় কৰিছে। আমাৰ চৰকাৰে এই আই মাতৃসকলক সহায় কৰাৰ বাবে আমি এখন নতুন আঁচনি হাতত লৈছো। এই আঁচনিখন অনুসৰি অসমত যিমান আত্মসহায়ক গোটৰ সদস্য আছে 40 লাখ মহিলা আত্মসহায়ক গোটৰ লগত জড়িত হৈ আছে। আৰু এই 40 লাখ মহিলাৰ বেংক একাউণ্টত আমাৰ চৰকাৰে 10,000 টকাকৈ যোগান ধৰিব, যাতে প্ৰতিগৰাকী মহিলাই অৰ্থনৈতিক উন্নয়নৰ বাবে কাম হাতত ল'ব পাৰিব। আৰু পৰৱৰ্তী সময়ত যিসকল মহিলাই এই 10,000 টকাৰ উপযুক্ত ব্যয় কৰিব, উৎপাদনমুখী কামত এই টকা খৰচ কৰিব, তেওঁলোকক আমি ভৱিষ্যতৰ দিনত আৰু 15,000 টকা তেওঁলোকৰ বেংকত একাউণ্টত দিয়াৰ বাবে আমি ব্যৱস্থা হাতত ল'ম। नायबाय आरो जों इसेबाबो हमदांनो हाबाय नोंथाङा
24आव सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथाङा आरो अरुणोदयआव नोंथाङा रांखौ गोदानै मोननो थांगासिनो दं। नोंथाङा बेखौ वेट खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि जाय बिथांमोना गोदानै सेल्फ हेल्प ग्रुपआव नाम सोदों बा एड्रेस कारेक्सन नाम चेन्ज खालामदों, नोंथांमोना गावबा गावनि लिस्टखौ बोरै नायनो आं अलरेडि बेनि सायाव गोबां भिडिअ बानायखांबाय। थेवबो आङो गोदान भिउवारफोरनि थाखाय नैबे प्रसेसखौ आरो फिन खेबसेबाव देखायबावनोसै। नोंथाङा गावबा गावनि नामखौ बोरै चेक बानायनो। गिबियावनो नोंथाङा नैबे पेजाव फैनो थाखाय आङो बेनि लिंकखौ डाइरेक्टयै भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुनानै डाइरेक्टयै नैबे पेजाव फैनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा बे पेजखौ एसे बोखोनांगोन आरो नोंथाङा गुगोलाव थांनाबो बेखौ नायजागोन SHG रिपर्ट सार्च खालामनानै। दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्ट नैबे पेजाव फैनो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव इण्डियानि गोबां स्टेटनि नामा थागोन। बेयाव जोङो बेयाव आसामखौ जोङो सिलेक्ट खालामगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज फैबावगोन। नोंथाङा बेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। हमना ला आङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ आङो बेयाव सिलेक्ट खालामनोसै। आङो नैबेयाव नैबे चिरां डिस्ट्रिक्टखौ आङो सिलेक्ट खालामनानै नायनोसै। दानिया आङो बेयाव चिरां डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनोसै। नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया आं नैबे चिराङाव थुबाय। दानिया जोङो बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनानै नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा आरो बेयाव नोंथांनि ब्लक गावबा गावनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। दानिया आङो बेयाव मोनसे ब्लकनि नामखौ सिलेक्ट खालामनोसै। आङो बे ब्लकखौ मिथिया, जायखिजाया आङो बेयाव नोंथांमोननो डेम' देखायदों। नोंथांमोना गावबा गावनिखौ बोरै सिलेक्ट बानायनानै गावबा गावनि नाम लिस्टखौ बोरै बहनना लानो हागोन। दानिया आङो बे ब्लकआव थुनानै होनोसै। ब्लकआव थुनाय लोगो लोगोनो दानिया गावबा गावनि नोंथाङा बेयाव ग्राम पन्सायत नेम, ग्राम पन्सायत माने VCDCनि जोङो बेखौ बुङो, VCDC बुङो। नोंथाङा गावबा गावनि VCDCखौ सिलेक्ट खालामनांगोन। आङो बेयाव मोनसे VCDCखौ आङो बेयाव सिलेक्ट खालामना होबाय। दानिया जोङो VCDCखौ सिलेक्ट बानायखांबाय। दानिया नोंथाङा गावबा गावनि भिलेज नेमखौ नागिरनानै गावबा गावनि भिलेजाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। दानिया आङो बेयाव मोनसे भिलेजाव क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा भिलेज नेमाव क्लिक खालामनानै नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन नोंथांनि गावबा गावनि भिलेजाव नोंथांनि ग्रुपनि नेमखौ नोंथाङा बेबायदि नागिरना लाबानो जाबाय। नोंथांनि ग्रुपनि टटेल मेम्बारा बेसे दं बेयाव नायनानै लानो हागोन आरो नोंथांनि केटेगरि SC ST बेबायदि नायनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा गावबा गावनि ग्रुपआव क्लिक खालामनांगोन खेबसे। जोङो बे मोनसे ग्रुपनि नामाव जोङो क्लिक बानायबाय। ग्रुपआव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे फर्म गेवगोन। नोंथाङा बे फर्माव नोंथांनि गासैबो डाटाया थागोन। नोंथांनि बेयाव गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपनि इनफरमेसन, नोंथांनि स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लक, ग्राम पन्सायत, नोंथांनि सेल्फ हेल्प नेम, ग्रुपनि नेम, नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि ID बेबायदि गासैबो थागोन। बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टनि डिटेल्सआ थागोन आरो नोंथांनि नामा नैबेयाव थागोन आरो नोंथांनि हासबेन्ड नेमा नोंथांनिया नैबेयाव थागोन। नोंथांनि डिजिगनेसन आरो ससियेल केटेगरि SC ST, डिसेबिलिटि, रिलिजन, जेन्डार आरो एकाउन्टआ एभेलेबल बेबायदि खिथिनांगोन। नै बिथांनिया NA खिथिदों। बेबायदि डाटा खिथिब्ला नोंथाङा बेखौ थिक खालामनानै लानांगोन। ब्लकआव थांनानै नोंथाङा बेखौ थिक बानायना लानांगोन जाहाथे रां सोनायाव नोंथांनिया उसुबिदा जाया, नोंथाङा रां मोननायाव उसुबिदा जाया। बेबायदि खालामनानै नैबेबायदि एभेलेबल खालामनानै लानांगोन। नोंथांमोना बे बक्सआव नोंथांनि नामा रोखायै थाबा नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि सोनो लागा रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल, स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिनानै लानो हायो। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय।